खुलुमबाय, स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। दतमायाव खुंफुंजानाय खुंखा बाथि अल आसाम कालारिपायात्तु चेम्पियनशिपआव क'क्राझार जिल्लाया दासिमाव गं 8 मेडेल मोननो हाबाय। नंगौ, सानथामनि हाबाफारिजों क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमायाव खुंगा बाथि अल आसाम कालारिपायात्तु चेम्पियनशिपआ खुंफुंजागासिनो दङ। क'क्राझार जिल्ला आरो दतमा दालाइसा कालारिपायात्तु कमिटिनि बानजायनायाव बे खुंगा बाथि अल आसाम कालारिपायात्तु चेम्पियनशिप 2025 क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि दासा थामहिनबा दतमा आन्चलिक स्पर्टस एस'सियेसन इनड'र स्टेडियामाव मेहेरगोनाङै सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि बे बादायलायनायाव गासै 28 जिल्लानि गेलेगिरिफोरा बाहागो लाफैनो हादों। बे बाथि अल आसाम कालारिपायात्तु चेम्पियनशिपआवनो गं 28 जिल्लाफोरनि गेजेराव क'क्राझार जिल्लाया दासिमाव गं 8 मेडेल मोननो हाबाय। आरो बे गं 8 मेडेल मोननो हानायखौ लानानैनो गोजोननाय फोरमायदों क'क्राझार जिल्ला कालारिपायात्तु एस'सियेसननि गाहाय नेहाथारि बिल्लु कुमार ब्रह्म बिथाङा। दिनै जोंनि दतमा ओनसोल हिसाबै जोबोद गोग्गाथाव, थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव जे दिनै आसाम नाङै गासै जोंनि बे गेलेग्रा उन्दै उन्दै गथ'फोर जेरैबायदि बाहाय गोसो होनानै जेबायदि गावसिनि कला, गावसिनि बुलायनाय आर्ट बेफोरखौ देखायदों, बेवहाय जोंनि ओनसोलनि जथेस्थ' लाब जादों। खार'ना जाहैबाय मा, बेवहाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्राबो बेखौ नायफैनानै जोबोद थुलुंगानाय मोनदों। आरो बिनि गेजेरजों जों आसा खालामो जे जोंनि दतमा ओनसोलनि जे मोनसे नाम, जाय दतमा होननाय लोगो लोगो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नाम फैयो, बेवहायनो दिनैहाय बे आसाम नाङै आसाम रायजोनि गासै 28था जिल्ला बेवहाय बाहागो लानानै माने जेरैबायदि जोंनि कला कृष्टि गावसोर जेरैबायदि देखायदों, बेवहाय बेयो जोबोद जोंनि थाखाय, जोंनि दतमा ओनसोलनि थाखाय बा जोंनि ओनसोलनि गासै उन्दै उन्दै फैगौ जेनेरेसननि थाखाय जोबोद माने थुलुंगाथाव। आरो बावहाय बे उन्दै उन्दै गथ'फोरजों जे दिनैहाय बिसोरनि बिमा बिफा गारजेनफोर फैफादों, बिथांमोना बाहाय फैनानै जथेस्थ' गावसोरनि गोजोननायखौ फोरमायदों। आरो जोंनि खुंफुं आफाद बेखौ दायथ' लानानै जेरैबायदि बे सानब्रैनि जे हाबाफारि, बेवहाय एसेल' फैसानि गेजेरजोंनो जे खुनु मथै जोङो थुक थाक सोलिबाय थादों, बेवहाय माने एसे खस्थ' मोनदों न' थाखा फैसानि दिगदिगि, नाथाय जों आसा खालामदों बेवहाय जोङो BTC सरकारनि थरफनिफ्राय जा एसे अनसुंथाइ मोनदों आरो जायगानि गोबां माने मावथि दैदेनगिरि रायजो राजाफ्रा बाहाय जोंनो मदद होदों। आरो बे हिसाबै जोङो नैबे सानब्रैनि हाबाफारियाव दिनै साननै जोबनानै थांबाय, साननै दंबावो, बे साननैखौबो जोङो बारग'लांनो हागोन। आरो बेवहाय गेलेगिरिफोरा जाय देरहानाय बान्था मोनबाय, जाय जेननाय, अब्लाबो जों बिसोरखौ एसेबो माने नासयाजासे जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव फैनानै खुनु एसे खस्थ' मोनाजासे जों बे खेलाखौ गाहामै गाहामै जाहाथे जों खुंफुंनो हायो, बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। आरो जोंनि रायजो राजाफोरनि जे मोनसे आग्रह, बेखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोनदों जे रायजो राजाफ्रा बेखौ लाबोनायाव जोंनि खुंफुं आफादखौ जथेस्थ' साबायखर होदों। आरो खुंफुं आफादनि साफ्रोम सोद्रोमाफ्रा दाख्लै जागायजेननायनिफ्राय दिनैसिमबो मावगासिनो दङ, जोबजासिम मावलांगोन, आं बेखौ आसा खालामदों। जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै क'क्राझार डिस्ट्रिक्टनिया दिनै गेलेयै गेलेयै नैबे गेलेनायाव दासिमाव जोंहा 8थासो मेडेल आवगायनानै दं। बे खेलाया जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव दतमा दासा इनड'र स्टेडियामावनो सोलिगासिनो दं। आरो जोंहा हाबाफारि बायदियै गेलेलांबावै गथ'फ्रा गोबां मेडेल मोनबावगोन, बेखौ आङो डिस्ट्रिक्ट क'क्राझार कच हिसाबै आङो बेखौनो फोरमायथि हरबाय दिनै निउसनि गेजेरजों। दिनै जोंहा इभेन्ट हिसाबै सुबुदुखुल, माया फाथु, लं स्टिक बेफोर गेलेनायाव जोङो दा नैबे मेडेलखौ मोनथ'नानै दङ। आरो दा मोनबावगोन आं कच हिसाबै आसा खालामदों। गथ'फोरनि रोंगौथिखौ नुनानै जोङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै खमसे खम मेडेला 10थासो बा 15थासो आवगायगोनखौ आङो कच हिसाबै आसा खालामनानै दङ। माबायदि जागासिनो दं? ओरैनो बेहाय गेम हिसाबै जोङो जायगायारि हिसाबै दतमा जायगानिफ्राय जोङो गोबां सापर्ट मोनगासिनो दं। आरो जोंहा बहाय 28था डिस्ट्रिक्टआ बाहागो लाफैदों। डिस्ट्रिक्ट हिसाबैबो गेलेगिरिफ्रा बेहाय प्रब्लेम मोनाखै, मोजाङैनो बिसोर जानाय लोंनाय ब्रेकफास्ट गासिबो मोजाङैनो मोनजाजोबनानै बिसोरो थानाय उन्दुनाय मोजाङै मोनजानानै बिसोरो गेलेगासिनो दं। दासिमाव जोंनि कमिटियाव जेबो बिसोर कमप्लेन होफैयाखै। जोंनिनो सासे सोद्रोमा, दिनै आङो बे कालारिपायात्तुखौ खुंफुंनो मोननानै जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों। मानो होनोब्ला जोंहा मोनफ्रोमबो 28 डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनानै जोंनि बे दतमा हालामाव मोजाङैनो बाहागो लाफैनानै दिनैनि बे खेलाखौ जाफुंसार होफैदों। लोगोसेयै जोंनि दतमा ओनसोलखौ बिथांमोनहा। मोनसे हेफाजाब बा माबा मोनसे खेलानि जनसाधारनफोरनो रायजो राजानो मोनसे बिबुंसार होफैनायफोरबादि जों मोनदों। बेनि थाखायनो आङो बे खेलाखौ खुंफुंनो मोननानै जोबोद खुसिनो मोनदों। आरो माखासे जे आयदाफोर दंबावो गाबोन जानो गोनां भबिनाम बेवहायबो रायजो राजाफ्रा साफ्रोमबो फैनानै नायफैनानै मोनसे गोजोनग्लायनाय आरो गोजौआव दावखोलांनायनि नेक्स्ट जेनेरेलफोरखौ उत्साहित खालामनायनि आसा खालामनानै आङो दिनैनि बे आंनि जे सुंद' बिबुंथि आं एसेयाव फोजोबबाय। गोजोन्थों। जाफुंसार ब्रह्म। नों मा जिल्लानिफ्राय बाहागो लादों? क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय। मा गेलेनायाव बाहागो लादों? मेडेलखौथ' आं मोननै मोनदों, ओमफ्राय मोनसेया सुबुदखालाव मोनदों, मोनसेया ओमफ्राय शर्ट एन्ड शर्टआव मोनदों। नोंसोर साबेसे गेलेगिरि बाहागो लाखो? जों गासै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनियाथ' 50 माने 50 जन माबा बाहागो लादों। मोनबेसे मेडेल मोननो हाखो? दासिमावथ' जों 8था मेडेल मोननानै दं। माने जोंबो मोनबावगोनखौ आसा खालामो। खेलाथ' गेलेनांगौ दंबावो, गाबोनबो गेलेनांगौ दंबावो, दिनैबो दं, जागासिनो सोलिगासिनो। नोंथांमोननि खाथियावनो खाथि जिल्लायावनो जादों, माबायदि मोनदों नोंथांमोना बे खाथियाव? जोबोद मोजां मोनदों। जों खाथियाव माने जोंनि जिल्लायावनो माबा जाबाय नालाय मोजां मोनदों गोसोखौ। माने गोजानफ्राव जायोबा एसे थांनाय मानायफ्रावबो उसुबिदा जायो एसे, दा बे जायगायावनो जानायखाय मोजां जादों एसे। उननि समाव माबायदि गेलेलांनायनि थांखि लादों? उननि समाव बिदिनो मोजाङै गेलेलांबाय थानायनि थांखि लानानै दं।